मालाबाबो जोबनाय नङा आरो बे दखानफोरा राइट टाइमाव प्रपारलि सम मथे जुदि मावफुंजाजोबोब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै खोथा बुंनो थाखाय सोमावसारनो थाखाय बाथ्रा बुंनो थाखाय जोङो रावबो खुगा बन्द खालामनानै दोनाखै जोंनि जि हप्स आरो एसपिरेसन जाय बाथ्राखौ दिनै गोबाङा जोंखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सारेन्डार खालामबाय कमप्रमाइज खालामबाय बड'लेण्ड नांलिया होननानै बुंबाय कुनु मोनसे कर्टआव कुनु मोनसे कर्टनि लाइनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सारेन्डार खालामनाय कमप्रमाइज खालामनाय बा जोंनो बड'लेण्ड नांलिया बे बाथ्राखौ बेयाव लिरनाय गैया आरो बे जाय बाथ्राफोरखौ लिरनानै सुक्ति खालामदों बे समनि थाखाय बे समाव नुजानाय गासैबो जेंना जेंसिखौ दफा हिसाबै लाबोनानै बे सुक्तिया जोबलांबाय उननि लामा हान्थिनांगौबा जोंहा क्लियार आरो जोंनि जि सिन्ता जोंनि जि एसपिरेसन बे लामाया डेस्टिनेसना दिनै क्लियार जानानै दङ दा बेखायनो जायखि दैदेनगिरि फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाय दैदेनगिरिया दैदेना मानो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधान जोंनि बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेसना क्लियारलि बे दैदेनगिरि बे माने जोंनि मावथि बिथांमोनखौ डाइरेक्सन होयो दिथा होयो बा दैदेनगोन जे बर' हारिनि थांना थानायाव मावनो गोनां बिथिंफोरखौ जिखि दैदेनगिरि फैया मानो बे दैदेनगिरिया बेखौ मावनो गोनां बाध्य आरो बेखायनो आं बुङो जे फैबाय थानाय समाव जिखि थासारियावनो दुलाराय बर' माहारिया थांना थाया मानो जोंनि मावनो गोनां हाबाफारिखौ जों मावगोन आरो जोंनि जि मोननो गोनां डेस्टिनेसन बे डेस्टिनेसनखौ मावनो थाखाय दिनै राजखान्थि बिथिंजों गोग्गोमै हाबा मावनायनि गेजेरजों जों मावफुंनानै लानांगोन आरो सोलोंथाइ राव थुनलाइ जौगाहोनायनि गेजेरजों समाजखान्थि रांखान्थिखौ थिग खालामनायनि गेजेरजों जोंनि डेस्टिनेसनाव जों मोनहैनांगोन दा बेखायनो उननि हाबाफारिया इसिङारि रिभलिउसन जागोन इसिङारि जांख्रिखांनाय जागोन इसिङारि होमवर्क जिखिनि जोंहा मावनो गोनां दङ बे हाबाफारिफोरखौ जों मावलांनांगोन दा बयनिसिमबो साबायखर बावदों बे समाव बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमखौबो आं साबायखर बावदों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि आं बे मेसेजखौनो होनो सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थांना थानायनि थाखाय जों एक इन्सि एक बिन्दोबो कुनु मोनसे गोरोन्थि सानालासिनो गोरोन्थि हाबा मावालासिनो बर' हारिया मा लुबैदों बर' हारिया मा गांनाय उखैनाय दङ बर' हारिनि सानथौ सानस्रि बड'फाया होनानै गालांनाय जि आदर्श नीति बड'फाया होनानै गालांनाय दि ग्रेट प्लाननि बाथ्रा मास्टार रेसनि बाथ्रा गासैबो बाथ्राखौ बिखायाव बोजबनानै बर' हारिनि सोरजि आफाद हिसाबै बर' हारिखौ सेवा खालामनो थाखाय बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनाय खैफोदनि समाव जेंना जेंसि दाङाबाजिनि समाव जों जेब्लाबो सांग्राम हिसाबै गसंथानो थाखाय हाबा मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो बर' हारिनि जायखिजाया थासारियावनो जों गसंबोदों गसंलांनांगोन आरो बेखौ बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्टयै बुङो आरो फैबाय थानाय समाव बर' हारिनि इयुननि मोजां हास्थायनानै बर' हारिनि गोजोनखौ हास्थायनानै बर' हारिनि खौसेथिखौ हास्थायनानै बर' हारिनि शान्ति गोजोनखौ हास्थायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बर' हारि जै जाथों थेंक इउ